예. 그래. 와, 신났다. Babu ko school din lang. Babu na lang. Laji ba iba. Babu din school ko ito kasi gayaman. কিন্তু Sunday যাবাই না school ko di kalamnya. Onkayno mane dini hangno horbe nalai baya जों दोनैनोसै आरो Babu. Na Babu? Lajiफोर Babu सानै दोनलांदों दादियाबो मादैयाबो सानै पपिया रागा जोंसिगोनलै पपिया नुबा रागा जोंसिगोनलाय जोंखौ नोंनि स्कुलनि नामा मा नाममोनलाय खोन्थालाय बा दे खोन्थालाय सना स्कुलनि नामा मामोनलाय खोन्थालाय दे स्कुलनि नामखौ खोन्थानो हाबावलालै Babuआ UN एकाडेमिनो Babuनि स्कुलनि नामा Babuनि स्कुल मोनथारसिगोन ना Babu बेखै सिदा थांनांगौ ना मोनसिगोन Babuनि स्कुल फैदो स्कुलखौनो थानो बाबाय नै फैदो केकखौ जा केकखौ ए फैदो वा सोलाबबाय फैदो जिउ फै थांबाय नै मिसजों बबेयाव Babuनि रूम क्लासरूम नै जोंहा Babuआ थाबाय आरोना नै ना Babu थाबायना इमान लोगोफोर दंलै नै नोंजों समान थागोन दे थादो जिउ दे गाबनादो सना गाबनो हाबा इमान लोगोफोर दं नै थादो दे Babu थादो सना मारबाय नै मा जाखो एहे नै आफालाहानि न' लुनायखौ नायनो फैदों आरोना लांगिन टाउनाव ओइ थायासै खर' जादों होननानै फैबाय खथाथाम डाक्टारनाव लांखानोसै फैदो ओमफ्राय नोङो थानोसै नामा आबिलानाव थायो फैदो ओं होमबा नों थांसै ओं फैदो सान्दुं गोसाथार ओइ मानो दैखौ अमा गोरान सबाय ओमफ्रायो मामोनलाय आलुजों फान्थाव नै पापर जादो Babu ओइ जादो ओइ जाफैद' ओंखाम जानोसै जोंहा ओंखाम जानो नै एसे हरलाय ओइनो आबैनो जादो सबायजों अमा गोरान जानायनि साजा जि गोबाव जाखाबायमोन सबायजों अमा गोरान जानायाबो साजाथ' आरो गोथाव जानाय माने गोथाव थोरसि लथा सुनांगोन बाराद्राय मिरामिस जाबानो बारा सुनांनाय नङा হয় হওয়াতো কিন্তু
खिन्थु सालायनि माबाखौथ' नागिरनांगोन ना नालेंखरा थाइजेनबायलै ए थाइजेन मारबायथ' आरो मालाबा दुगैनायाव थलथब खर'आव गोलैथोंसै बिदि दं खोमाहाय सोद बे बिदि थायानो थाया गोखै जागोन साथा बलायसै नामा गरमथारबा साथा होआबा ओरैजाय माबा नांफैयो सान्दुं नांफैजोबो बिखुङाव हाव हावथार ओंखायनो नै जोंहा मैथा खानो थांनो नागिरदों दा मैथा खानो फै फै बाबुनि लोगोफ्रानो ओइ गोलैगोन दे खिन्थु गलांगोन दलंखौ खोथानि र' नै दलङा गलांगोन ओइ मबाइला थब्लं गलांगोन ओइयो आथिङाव मायबा बख्लाबबाय खोमायना नोंसोर हागोन गलांगोन दै आयौ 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 सफैबाय लासै फै आयौ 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 सफैबाय फाथोखौसो आयौ खारग'लायनो हादोंहाय जुहिमायाबो नै जोंहा मैथा खानो फैदों मैथाखौ खेबस'नो होआखै फाथोखौसो मैथा बांगाल नों आं खानो नो मैथा बांगाल शिबसागरावथ' हाथायाव माने टाउनाव नागिरबाबो मोनजायानो एबार लांनानै थांसै थांनो इयाव लेवार बागोन लेवार बेवहाय जानो मैथाखौ नायफै मैथा बागानखौ इलिनायाबो थांनो लुगैबाय नामा हाय इलिना लुगैबाय ए फै जुइमायाव फै ए दे था फोदोंसो खोमाना बेखौ गोलैगोन दै गोलैगोन दलङाव चाप्प गोलैगोन लेथ्रा दैयाव माथो ओइ एसे बुरजा दं नामा एखेसो ओरैनो दोंफा दोंनै गोजा ओरै खालामजोबगोन दे थालिर मैखुना मारै ओंखारदों एले बेखौनो खाना लाबोयो खोमाहाय इसोरो फानग्राफ्रा बे दंफांखौ लाबोनाय बिसोरो मालबुग गोजासो बेयो मालबुग नै मैथा गोजा खालायनोसैलाय मैथा गोजा मैथा बांगाल लांनोसै एम्फौ जाजोबथारबायहाय एम्फौ जानाय गोजा बिलाइआ ना फाथोखौबो खालांखानोसै ना फाथोबो खानो दं फाथो दं नेयो फाथोबो खानोसै फाथो मैथा जाग्रासो ना फाथोआथ' जाग्रासो नैजाबो दं बे सान्द्रिखौ लाबोनो आंनो हानसरं टेङा ओइ गोलैलांगोन खाबाय दं नै आं फाथोखौ खानै नों मैथा गोजाखौ खाबाय था दे नै फाथोआ फिसासो
Gangga topa guys, gangga topa lo topa. Jangan beko bidik hor, ayah. Goरलैखौ ला गोरलैखौ. Goरलै जायो. Oh, jangan dia biar geliman bidik. Gangga topa lo topa. Oke, angin hijau nggak apa. Nih, gangga topa apa manbai. Sirna naik deh mantan nama nake. Ayo, yang puja bawa ini. Yang puja jumlah kerja. Nih, yang puja jumlah kerja. Tuh, tangsi coba.